गसाइगावनि बलमजरा जानालायाव पिस्तल गंसे बोखांदों साथामखौ पुलिसा खाबाय। दिनै बेलासि समाव सराइबिल पुलिस आरो एसएसबीनि खौसेयै संदाननायाव बलमजरा जानालायाव गंसे पिस्तल बोखांनो हायो लोगोसे लोब्बा थानाय साथामखौ खायो। ट'ट'जों लांबाय थानाय समावनो स्रोद-सुलुंनि गेजेरजों पुलिसा हमनो हायो। कासाबारि लानसानि फ्रान्जित टुडु आरो कुसुमबिल गामिनि लक्ष्मण मार्दि आरो टेरिलुस मार्दिखौ पुलिसा खायो। पिस्तलखौ मानि थाखाय आरो बहा लांनो खायदा खालामदों बेखौ मोनथिनो थाखाय पुलिसा गोबारै संदानगासिनो दं।